खुलुमबाय गोजोन मोनाबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायथि बावहरबाय नोंथांमोननि थाखाय आङो सानसेनि माखासे गोनां खौरांफोर लानानै फैलायबाय नोंथांमोना अन्नानै रादाबखौ जोबजासिम खोनासंलां। दिनै सानसेनि माखासे गोनां खौरांफ्रानो जादों फैगौ 22 सेप्तेम्बर खारखालि जानो गोनां बिटिसि बिसायख'थियाव भेरगाव ए-रिक्सा आफादा इउपिपिएलनि बिजाथि दावबायसा बर'नो ट्रेक्टरनि सावगारियाव भट होनो बयखौबो खावलायहरदों। जिंदाबाद जिंदाबाद ट्रेक्टर पार्टी जिंदाबाद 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 ट्रेक्टर सावगारियाव भट आंनि दिनै भेरगाव ई-रिक्सानि जानानै फैबाय थानाय जिथुनिखि 30 नं भेरगाव समस्तिनि इउपिपिएल पार्टीनि दावबायसा बर' बिथांनिसिम जोंनि ई-रिक्सा खन्था अर्थात जोंनि 200 जन जि मेम्बार दङ बे मेम्बारनिफ्राय जोङो बिथांखौ फैबाय थानाय इलेक्सनाव गोग्गोमै सापर्ट होगोन बेखौनो आं दिनै फोरमायथिदों आरो जोङो इउपिपिएलआ देरहानाया खाथां बे बाथ्राखौ जों दिनै ई-रिक्सा खन्थानिफ्रायबो बुंदों आरो आं बेखिनिखौनो बुंनानै फैबाय थानाय समाव गासैखौबो इउपिपिएल सरकारखौ देरहानो थाखाय आरो दावबायसाफोर बर'नो भट होनो थाखाय ट्रेक्टर सावगारियाव भट होनो थाखाय आं गुरै रायजो राजाफोरखौ खावलायबाय आं बेखिनिखौनो ई-रिक्सानि जानानै बुंबाय गोजोन्थों। फैगौ बिटिसि बिसायख'थिया गेजेराव सानसेल' सान दंसै 14 नं चिरां दुवार इउपिपिएलनि बिजाथि खाम्फा बरगयारि बिथाङा ट्रेक्टरनि सावगारियाव भट होनो खावलायहरदों। खुलुमबाय बयबो रायजो राजानिसिम आइ आफा बिदा फंबाय नोंथांमोननिसिम आंनि खावलायनाय फैगौ 22 तारिखआव जि भट जानो थांगासिनो दं बिसायख'थि बे बिसायख'थियाव बयबो ट्रेक्टर सिनाव भट होनानै आंखौ जेन' देरहाहोयो 14 नम्बर चिरां दुवार्स आरो 10 नम्बर देबरगाव समस्तिनिफ्राय साफ्रोमबो समस्तिनि बिदा फंबाय बिब' बिनानाव नोंथांमोनखौ आङो खावलायहरो जे जोंनि बिटिसिआव गोजोन थासारि लाबोनायनि सार्थआव जोंनि गथ' गथायफोरनि भबिष्यत निर्णय खालामनायनि सार्थआव आरो बिभिन्न जाथि गस्थिनि जातीय समस्याफोरखौ समाधान खालामनानै जोंनि हारिफोरनि गेजेराव खौसेथि लाबोनायनि सार्थआव आरो बिटिसिआव जौगानायनि सार्थआव आंखौ ट्रेक्टर सिनाव भट होनानै देरहाहोयो आरो आंखौ देरहाहोनानै इउपिपिएल सरकार दाफुंनायाव नोंथांमोनहा जेन' मदद होयो आरो प्रमद बर'खौ सिट खालायनानै जोङो फैगौ बे 5 बोसोराव बिटिसिआव जौगानाय शान्ति आरो खौसेथि लाबोनो थाखाय खामानि मावनायाव बयबो जेन' मदद होयो खुलुमबाय। मुंदांखा मेथाइ खनगिरि जुबिन गार्ग बिथांनि रुंसारि जानायखौ गोथौ दुखु मोननानै इमानुएल मोसाहारि बिथाङा सिरियै हानजा सुरनाय हाबाफारि लादों। आसामनि मुंदांखा मेथाइ रोजाबगिरि जुबिन गार्ग बिथांनि हरखाबै रुंसारि जानायखौ गोथौ दुखु मोननाय फोरमायनानै बिपिएफ दोलोनि बिजाथि इमानुएल मोसाहारिया बिपिएफ दोलोनि मावथिफोरखौ लानानै सिरियै हानजा सुरनाय हाबाफारि लादों। मख'नो गोनांदि जुबिन गार्ग बिथांनि रुंसारि जानायाव गोथौ दुखु मोननाय फोरमायनायजों लोगोसे मेल मिटिंखौ बन्द खालामदों बागानपारा बियाब इउपिपिएल दोलोनि बिजाथि कातिराम बर' बिथाङा आसामनि मुंदांखा देंखोगिरि मेथाइनि गोदै गारांजों बयखौबो मुहि होनो हानाय जुबिन गार्गनि हरखाबै रुंसारि जानायाव गोथौयै दुखु मोननाय फोरमायनायजों लोगोसे मेल मिटिंखौ बन्द खालामदों बागानपारा बियाब इउपिपिएल दोलोनि बिजाथि कातिराम बर'आ। फिन आरोबाव मैदेरनि गाग्लोबनायाव सासे सुबुंनि जिउ खहा जादों होनना खौरां मोननाय जादों। थांनाय हरनि समाव तामुलपुर जिल्ला बगाजुलि हालामनि 2 नं बाथौगुरि गामिनि 60 बोसोर बैसोनि बिष्णु दैमारि मुंनि सासे सुबुंखौ हाग्रानि मैदेरा गावनि न'आवनो गाथारनानै जिउ फोजोबलांदों होनना खौरां मोननाय जादों। ओरैहाय जेनेबा मैदेरा साहानिफ्राय फैगासिनो आरो साहानिफ्राय फैबाय थानाय समाव बारान्दा सेराव थानानै जेथिया बे बारान्दानि थिंखौ बुबाय थादोंमोन आरो बे बुबाय थानाय समाव जेनेबा हरखाबैनो फैनानै आक्रमन खालामफैदो आरोखि बे आक्रमन लाबाय मानसिखौ लाना बुद्रुबोना गाख्रेबनानै न' सिथ्लाखै ओंखारलांबाय मैदेरा। नामा 2 नम्बर बाथौगुरिनि आरो बिष्णु दैमारि मथा मथि बैसोआ 60 बोसोरसो जाबाय आरो सरकाराथ' बिदिनो गेजेर गेजेर खालामबाय थायो ओइथिं हाजो गुदिथिं बै बावैसो बिदिनो बुथारलांदों आरो दिनै आरो जोंनि मथा मथि दा बेलेगावसो जादोंमोनब्लाबो जोंनियाव जाथ'वाखैमोन नै दा दिनै हराव जोंनियावनो जाबाय आरोखि बिदि आक्रमन खालामनाय।
दा ओरैनो बिदिनो आगोलनिफ्रायनो खेथिय'खा मावनाय दांनाय मावनानै जाग्रा मानसि जेबो सुबिदा गैया बेहा मावनानै जायाबानो दा बिनि थाखायनो दा जोङो गामिनि मानसिया एसे दुखु मोननाय थादों जुदि मावनानै जाग्रा मानसिया जुदि आखाद फाथ' खालामजायोबा बुथारजायोबा मैदेरफोरजों जुदि फरेस्टनिफ्राय एसे बेफोरखौ जुदि माबा लायाबा आरो लोगोसेबो बिहामनि सानैल' दं रावबोबो गैया दा बेजों लोगोसे बुथारजानायनि थाखाय दा जोङो खेथियक मावनानै जाग्रा मानसि हिसाबै जों बिराद दुखु नांदों आरोखि दा जाहाथे बिदि जानाङामोन दा बेखौ सरकारा माबा मोनसे बिनि सायै माबा मोनसे अनसुंथाइ जुदि होयोबा एसे मोजां आरो न'खराव